Hello. Halo. Hello. Obo dong? Obo dong? Hamaखै लोगो. Hamaखै? मिथियो आंथ' मिथिखाजोबबाय नै सानबाय आं फुङाव गेलेनायावनो मिथिखाजोबो। आंनि बाथ्रा खोनासं माबोरै खालामनाय। जों माने आगष्टनि 7 तारिखआवनो हाबा जादोंमोन आरोना। ओमफ्राय ओरैहाय फार्स्ट टाइमनिफ्राय खिथानि आङो। फार्स्ट टाइम आङो बेखौ लाना फैबाय आरोना। लाना फैनानै ओमफ्राय साननै सानथामसो थाफैबाय, सप्तासेसो जाबाय। ओमफ्राय गावहानो बिमा बिफाखौ पुलिस लाबोनो होबाय। पुलिस लाना लाबोनो होनानै लाना थांफिनबाय बिमा बिफाया पुलिस लानानै। ओमफ्राय आरो इनि साननैसो थानानै गावनो फैफिनबाय। फैफिननानै ओमफ्राय पुलिसनाव लाइजाम लिरजोब्बाय आं थांफिनला होननानै। लाइजाम लिरजोबनानै ओमफ्राय दा हाबा जाबाय आगष्टनि 7 तारिखआव। आगष्टनि 7 तारिखआव हाबा जाखांनानै नै दा कार्तिक गासानि फुजाना बे दिनखालि साथि सावनाय दिन, ओइदिनखालि न'आव थांदों इयो। न'आव थांनायनिफ्रायनो गैया फैफिनासै। आलासिबो माबायासै, आलासि गोदानबो जानो थाङाखै, माबो थाङाखै। माने बिमा बिफाया मुलि होनानै बोखादों आरो। नाम्बारा दङ। नाम्बारा दङ। ओमफ्राय बिमा बिफानाव फन खालामबा आंनिखौ रिसिभ खालामा। देलाय आंनो हरलाय नोङो आं हरगोन। दे आं दा होगोन आं। दा माबा स्क्रिनसट खालामना हरगोन आङो। मेसेन्जारावनो हरगोन आं। बेनिफ्राय जायजों थाखा फैसा नुयो बेजोंल' जोयोना गोसोआ। ओमफ्राय इसा बिब' गैया, फंबायल' सासे दङ। गावनो गेदेर। ओमफ्राय गाव हाबा जाखानाय होननानै खिथायाखै नामा? बिदिनो इयो। ओमफ्राय दा आं इउटुबावसो नागारनो लागामोन आं बेखौ। ओरैनो खालामदो बुंहरदानो प्रकासखौनो बुंहरदो। मिथिया बिसारा थांग्रोथों, बिसारा मा जायो। बिसाराव माबानोसै, बेयाव बिसार थांखांबासो इउटुबाव हरनोसै। फन हरनाया मैया दाख्लैनिफ्राय फन हरदोंमोन। बेनिफ्राय सानसे दिना बिदि खालामना लादों। ओमफ्राय रागा जोंनानै फन हराखैमोन आङो। ओमफ्राय गावनो मैया हरफिनदों। ओमफ्राय आं रिसिभ खालामाखै आरो रागा जोंनानै। ओमफ्राय बेलेग नामखौ बेलेग ना रनजिता माबासो केलकाटारि नाम गुबैया, माबाया टाइटेला। ओमफ्राय लिजा आगस्ति, रंगिना माबा बिदि बायदि लालाबायदो आरो। ओमफ्राय आं दा माबाबाय थानो गोसो दङ नामा बिदिनो थगायबाय थानो? थगायबाय थानो माने सिख्लायावनो बयबो होनखायोनो। बेखौ रावबो पात्ता मोनखाया आरोहाय। माने आं हाबा जाखानानै गावनि फेसबुकखौ आंनियाव लगइन खालामदोंमोन ना, बियो दाबो दंबाय दं। आं दांबायनो थायो। ओमफ्राय माबोरै फैसा लांलायनायलाय ओमफ्रायलाय? अनलाइनाव। ओंखायनो जानला मोनला फैसा हरनाङा। लकडाउन समावबो आंनाव एकाउन्टाव 10,000 फैसा दंमोन। रिसार्ज सोना हरैनो स्लिम जाजोबदों। बिहरथार, खिन्थु आं लेंहरगोन दे मालाबा समाव। सानैजों न'आव थांगोन सानैजों। ना मा बुङो? आङो दा उन्दुनानै दङ। माने बिसिना। ओमफ्राय मा मावो नोङो? मा मावो? आंथ' न'आवनो गैया।
Ibu jabai itu kan dari siang lo. Mam, kalau mama tuh, obyang naik pas kau mending kau mana enggak? Hah? Aku cenderung naik. Denjalai ini gue sekolah bohong na ya. September. Hah? Agustus. Mana? Agustus bisa nih. Maya. Ide. Agostoni 20 tarik. Agostoni 20 tarik bapak malah haba जानाय समावनो माथो आंजों दंमोन इयो. Omela gorbedo. देनजार जायजों बिजों रायलायहरखाबाय थायोमोन खुदुमलाय हरबाय थायोमोन ओमफ्राय आं जेबो होनामोन बेखौ खोनादों Malang itu. Oh. ओमफ्राय आङो खोनासंखुमाबाय थायोमोन आरो र' नोंखौ ओरै साफाबिबाय थायोमोन आं Mana jangan final itu. हाबा जानानैबो नै दा नोंनाव थांनानैबो बिदिनो खालामगौमोन आरो इयो दा मिथियामोनबा Kan entar ada entar. Lantar. Aku dia entar ada entar karena Maba misalnya ni rahan gimana itu kita sama lah. Setiap ini baru kita iya. थैब्लाबो बाथ्रा जेनिबो माबा बाथ्रा खिथायो आं बे मोनसे बाथ्राखौ मिथिनायबा लाबोमोन सिख्ला समाव माबा जादों नायो सिगांनि बोसोरनायजों उनावसो मिथिदों थेवबो बेखौ उनाव मिथिनानैबाबो आं जेबो होनाखैमोन ओमफ्राय दाबो गाव सिगां जागोन दे दाथ' जाय थानांगौमोन नोङो Iya. Mana? Ang phone खालामगोन दे. नै दा बिसिनाव माबायाव मिटिं दंना 9-10आव. मानि मिटिं? दा माबानि मा मिटिंथाय जायखिया कनफारेन्स खोमा 9-10आव. मिटिं दङ. ओंखायनो मबाइल गोदान लादों इयो नोंनिफ्रायनो फैसा लाहरनानै मबाइल गोदान लादों इयो ओंखायनो माबा इनफिनिक्स ना मा होनो मबाइलाबो आंनि फेसबुक एकाउन्टखौ मोनसेखौ मोनाखै नामा नों इयाव आं नागारगासिनो ना बेनि सोमोन्दै दा हरगोन आंनि फेसबुकखौ दाननासो दोनबाय आरो Sekolah sendiri. Ini kan kita masuk dengan tadi dalam. Tuh dah bila selalu kagun bal, fahimnya Angin kagun ada, पैसा हरगोन ना मानसि हरगोन ना बुंखागोन आं. नोंबो थांनानै ओमफ्राय आंनो फैसाखौ नांफिनगौ होनना बुंखायखा आरो. नङाबा मबाइल. जेरैबायदि दा नोंजोंल' रायलायो. गुबुनजोंबो रायलायो बे समाव आंथ' हरा बे समाव 11टा 12टायाव आंथ' हरा ओमफ्राय नोंसिना तामुलपुर मा जायगा Aliguri. Porkata miथियो आं जारगाव थाङोना खाथि थांगोन खालि माबागोन आङो फन खालामहरगोन गाबोन बायदि थांगोन दिनै बायदियाव फन खालामहरखागोन नों फुङावनो फैबानो जाबाय एसे जायखिया जे खबर हरगोन ना जों थांगोन होननानै